क्लास 10 नि सानखान्थि आयदानि जोङो सावरायफिननाय एबा रिभिजन चेप्टार बेखौ जोङो बेयाव लानाय जागोन। माने दाखालिसो सेबा बर्डआ गोदान सिलेबास फोसावफिनबाय क्लास 9 आरो 10 नि थाखाय। बेयावहाय जोंना गोदान सिलेबास मथै रिभिजन आयदानिफ्रायबो जोंना मेट्रिक आनजादाव 6 मार्कनि कुइसन फैगोन। बेनिखायनो गासैबो फरायसाफ्रा रिभिजन आयदाखौ गारालासिनो एबा नायालासिनो थानाया गाहाम जानाय नङा। बेनिखायनो बयबो फरायसाफ्रा बे सावरायफिननाय एबा रिभिजन खोन्दोखौबो नायजोबनांगोन आरो प्रेक्टिस खालामनानै सोलोंनांगोन। अब्लासो जोंहा मेट्रिक आनजादाव 6 नाम्बारखौ मोननो हागोन। दा जों बेयाव सावरायफिननायखौ जोङो लासिगोन। अब्ला फरायसा बिथांमोना नायलांदो। गिबियावनो आङो रिभिजन आयदानि सोंथि R1 एबा स्ट्रेंथ रुजुथायनि सोंथि R1 खौ फोरोंगोन। बेयाव आं लिरनायाव उसुबिदा जानायनि थाखाय आङो खातायाव मोजाङै लिरनानै लाग्रोखाबाय। दा आं फारि फारि बुजायलांसै। दा बेवहाय फरायसाफ्रा मोनथिनांगौ नैबेहाय बुंदों जोंना स्ट्रेंथ रुजुथाय एबा प्रपर्शन। स्ट्रेंथ रुजुथाय माने मा? फरायसा बेखौ सिगाङावनो मोनथिबोखाबाय। जोंहा बेखौ क्लास 7 फ्रावनो मोनबोनाय जाखादों। बेवहाय आं बेखौनो बुंनो सानगोन स्ट्रेंथ रुजुथाय होननानै बुङोब्ला जोंहा मोननै रुजुथायनि समानथि एबा रुजुनायखौ बुजियो। मोननै रुजुथाय होनाय थागोन। दाना बे मोननै रुजुथायखौ जोंहा मावफुङोब्ला मा जागोन? बिसोरनि मानआ समान जानांगोन। हमनानै लाबाय नैबेहाय A रुजुथाय B दं आरो ओरै फारसेबो दङ C रुजुथाय D दं। दाना बे रुजुथायखौ रुजुलायबा जोंहा मा जानांगोन? बिसोरनि रुजुथायनि माना समान जानांगोन। अब्ला बेखौनो जों मा होननानै बुंनो हायो? स्ट्रेंथ रुजुथाय। A रुजुथाय B बेहाय A रुजुथाय B खौ जोङो A बाय B लिरनो हायो बिनि मोननाय मानजों। आरो नैबे C रुजुथाय D खौबो जों बेबायदि लिरनो हायो C बाय D। दाना बेनि मोननाय मानजों मा जानांगोन? समान जानांगोन। अब्लासो जों बे मोननै रुजुथायखौ मा होननानै बुंनो हागोन? स्ट्रेंथ रुजुथाय होननानै बुंगोन। अब्ला जों स्ट्रेंथ रुजुथायखौ बोरै लिरो? स्ट्रेंथ रुजुथायखौ जों लिरगोन A रुजुथाय B ओरै बेबायदि लिरो स्ट्रेंथ रुजुथायखौ C रुजुथाय D। एबा मोननै रुजुथाया स्ट्रेंथ रुजुथाय जानांगौबा जोंना मा जानांगोन? A रुजुथाय B समान C रुजुथाय D एबा इस-टु होननानै बुङो। बेबायदि जानांगोन। एबा जों बेखौ बुखाव खोन्दोआव लिरोबा जोंना मा जानांगोन? A बाय B समान C बाय D जानांगोन। अब्ला बेबायदि खालामब्लानो जोंना बे मा? स्ट्रेंथ रुजुथाय बुंनाय जायो एबा स्ट्रेंथ रुजुथायाव हायो। दानिया फैदो जोङो सोंथिखौ नायलांसै। सोंथि एबा R1 आव मा कुइसन दङ बेखौ फारि फारि जोङो सावरायलांसै। बेहाय 1 नम्बर सोंनायाव गाहायनि माबे रुजुथाया मोनफा स्ट्रेंथ रुजुथाय जागोन? दाना बेहाय माखासे रुजुथायफोर होनाय दं A B C D। बेफोरनि बबेया स्ट्रेंथ रुजुथाय जागोन आरो बबेया जाया बेखौ बासिनो थिनदों बेहाय। दाना जों बेखौ बानायनायनि सिगां नैबे गाहाय आं सिगाङाव होनाय नैबे A रुजुथाय B समान C रुजुथाय D बेखौ मोजाङै गोसो होनांगोन। दाना जोङो बेबायदि महराव बेखौ लिरनानै देखायगोन। जे बेबायदि महराव लिरनानै देखायनो हायो अब्ला बेयो जोंना मा जागोन? स्ट्रेंथ रुजुथाय जागोन। जुदि बेबायदि जाया अब्ला बे स्ट्रेंथ रुजुथाय जानाय नङा। दानिया जोङो मावफुंलांसै। मावफुंलांबा मोजाङै हमनो हागोन। दा फैदो 1 नम्बर मावफुंथायखौ आं लानोसै। 1 नम्बराव दङ जोंहा 12:21 आरो 32:56 दा स्ट्रेंथ रुजुथायाव दंना गैया? थारमाने 12:21 नि मानजों नैबे 32:56 नि मानजों समान जागोन ना जाया बेखौ चेक खालामनांगौ। जुदि समान जायोब्लाथाय बे स्ट्रेंथ रुजुथायाव जागोन आरो समान जायाबाथाय बे स्ट्रेंथ रुजुथायाव जानाय नङा। दाना फैदो जोङो 12:21 खौ जोङो माबायदि लिरनो हायो? बिखाव खोन्दोआव लिरोब्ला जोङो 12/21 लिरनो हायो। दाना 12/21 नि जोङो मा खालामनांगौ? CF लानांगौ एबा देसासा लानांगौ। 12/21 नि देसासा लायोब्ला जों 3 मोनो। दाना बे 3 जों जोङो गोजौनिखौबो आरो गाहायनिखौबो रानो।
एबा 3जों जों 12खौ रानबा 4 मोनो आरो 3जों जों 2खौ रानबा 7 मोनो थारमाने बे बोखाव खोन्दोखौ दुइसिन महराव लांनो नाजानांगौ जेब्लायबो होमबा दुइसिन महराव लांनानै जों बेसेबां मोनखो 4/7 मोनबाय 12:21 नि माना बेसेबां ओंखारखो 4/7 दानिया जोंना गुबुन मोनसे रुजुथाय दंबावो आरो गुबुन मोनसे रुजुथाया मा 32:56 बे 32:56 खौबो जों बोखाव खोन्दोनि महराव लिरबा मा लिरनो हागौ 32/56 दाना 32/56 नि जोङो देसासा लादो देसासा लाबा जों बेसेबां मोनगोन 8 मोनगोन दाना बे 8 मोननायजों जों गोजौनि 32 आरो गाहायनि 56 खौ दाननानै खमायनानै लानांगौ दाना जों दानबाय 32 खौ 8 जों दानोबा 4 मोनबाय आरो 56 खौबो जोङो 8 जों दानोबा 7 मोनबाय होमबा 4/7 दाना बेहाय जों नुबाय मोननैनिबो एन्सारा 4/7 आरो 4/7 अब्ला जों बेखौ बुंनो हायो therefore 12:21 समान समान मा 32:56 मोननैनिबो एन्सारा बेसेबां 4/7 अब्ला बेबायदियाव जोंना मा जायो बेनिखायनो 12:21 आरो 32:56 आ सें रुजुथायाव थागोन अब्ला बेबायदि खेत्रआव जोंना मा जायो मोननैनिबो माना समान जाबाय नालाय बेयो जाहैबाय मा सें रुजुथायाव दङ आरो बेखौ जोङो गुबुन मोनसे राहाजोंबो मावफुंबावनो हायोमोन गुबुन मोनसे राहाया आं बेयाव लिरना होनोसै जों बेखौ हायोमोन नैबायदि a/b समान समान c/d खालामनानै जोङो बेखौ मा नैबे a जों d जों सानजाबनांगौ आरो b जों c जों सानजाबनांगौ अब्ला बिसोरनि माना जुदि समान जालायोब्लाथाय जोंना बेयो मा जागौमोन सें रुजुथायाव थागौमोन a जों b जों सानजाबनानै मोननाय मानजों आरो b जों c जों सानजाबनानै मोननाय मानजोंबो जोंना मा जानांगौ समान जानांगौ अब्लानो बेयो मा जायो सें रुजुथाय बा नोंथांमोना बेखौ बानायनानै नाय दानिया जोंना b नम्बराव फैदो b नम्बराव B नम्बराव दं 18:30 आरो 14:21 दाना बेबो सें रुजुथायाव दंना गैया बेखौबो चेक खालामनांगौ दानिया जोङो बेखौ बानायलांसै जोङो गिबियावनो 18:30 खौ लिरग्रोबाय दाना बेखौ बोखाव खोन्दोनि महराव लिरबा जों लिरनो हायो 18/30 दाना 18/30 नि माबा लाबाय देसासा लाबाय देसासा लानानै जोङो बेसेबां मोनखो 6 मोनबाय दाना बे 6 जों जों गोजौनिखौबो गाहायनिखौबो दानदो 6 जों गोजौनिखौबो आरो गाहायनिखौबो दानबा बेसेबां मोनगोन 3/5 मोनगोन होमबा बेनि एन्सारा बेसेबां जागोन 3/5 दाना गुबुन मोनसेखौबो नायबावदो आरो मोनसेया दङ 14:21 दाना 14:21 खौबो बोखाव खोन्दोनि महराव लिरबाय बोरै जाखो 14/21 दाना 14/21 नि 14 आरो 21 नि जों ओसिएफ लाबाय 7 मोनबाय दाना 7 जों गोजौनिखौबो आरो गाहायनिखौबो दाननानै दुइसिन महराव लांदो 7 जों 14खौ दानबा 9 मोनबाय 7 जों 20खौ दानबा 3 मोनबाय दाना 2/3 दाना बे फरायसा बिथांमोना खेल खालामदो एन्सारा जोंना बेसेबां मोनखो नै मोनसेना 3/5 आरो मोनसेना 2/3 दाना बेवहाय समान नंला एन्सारा बेनिखायनो जों बेखौ बोरै लिरनो हायो therefore 18/30 not equal to 14/21 थारमाने बिसोर मोननैनि एन्सारा समान नङा एबा बेखौ जों मा लिरनो हागौ 18:30 not equal to 14:21 समान नङा एन्सारा बेनिखायनो 18:30 आरो 14:21 आ सें रुजुथायाव गैया होननानै जों बुंनो हायो बुजिबाय दाना फैदो जों नेक्स्ट नायबावनोसैलाय c नम्बराव दङ दा c आव दङ 22:33 आरो 33:24 बेबो सें रुजुथायाव दंना गैया बेखौ चेक खालामनांगौ दानिया फैदो जोङो 22:33 खौ बेबायदि बानायग्रोबाय बोखाव खोन्दोनि महराव लिरबा 22/33 दाना बे मोननैनि देसासा लायोब्ला जों 11 मोनगोन दाना बे 11 जों जों गोजौ गाहाय मोननैखौबो दानोब्ला एबा रानोब्ला बेसेबां मोनगोन 2/3 मोनगोन 2/3 मोनबाय आरो बेबायदिनो 33:24 खौबो जोङो समान समान बोखाव खोन्दोनि महराव लिरबा मा लिरनो हायो 33/24 दाना बेनि देसासा लाबाय 3 33 आरो 24 नि देसासाया 3 दाना 3 जों मोननैखौबो रानबा बेसेबां मोनो 11 आरो गाहायाव बेसेबां 8 11/8 मोनबाय 3 सानजाब 11 3 3 सानजाब 8 22 बेबायदि दाना बेवहायबो नायबाय जोङो एन्सारखौ मोनसेना मा 2/3 आरो मोनसेना 11/8 दाना बेबो समान नङा बा बेखौबो बेबायदि लिरनो हागोन जों therefore 22:33 not equal to 32:24 समान नङा बेनिखायनो 22:33 आरो 33:24 आबो मा सें रुजुथायाव गैया होननानै जोङो बुंनो हायो
जाबाय दानिया जोंना बे से नम्बरनिनो मोनसे दंबावो D नम्बरखौबो जोङो मावफुंसै D नम्बराव दङ कुइसना D नम्बराव 24:28 आरो 20 दंमोन 20:25 आलाय जोंना सेंग्रुपथियाव दंना गैया बेखौबो चेक खालामनांगौ दाना गिबियाव जों 24:28 खौ लिरोबा दुखाव खोन्दोनि महराव 24/28 समान समान दाना मोननैनिबो देसासाया 4 जायो दाना 4 जों रानोब्ला जोङो एबा दानोब्ला जोङो मोनगोन दुसिन महराव मा 6/7 आरो 20:25 खौबो दुखाव खोन्दोनि महराव लिरबाय 20/25 दाना 20 आरो 25 नि जोङो ओसिएट लाबाय 5 दाना 5 जों मोननैखौबो दानोब्ला एबा रानोब्ला बेसेबां मोनगोन दुसिन महरावहाय 4/5 मोनगोन दा बे खेत्रआवबो जों नुबाय मोननैनिबो एन्सारा मिलाया मोनसेना 6/7 आरो मोनसेना 4/5 अब्ला बेखौबो therefore 24:28 not equal to 20:25 समान नङा बेनिखायनो 24:28 आरो 20:25 आ स्ट्रेंथ रुजुथायाव गैया होननानै जोङो बुंनो हायो अब्ला से नम्बरनिया जोब्बाय दाना फैदो जों 2 नम्बरनिखौबो मावफुंलांखानोसै 2 नम्बराव बुंदों गाहायनि माबे अनजिमाफोरा फारियै स्ट्रेंथ रुजुथायाव थायो बेबो जेबो नङा एखे बेबायदिनो प्राय बेबायदि कुइसना जोंना मेट्रिक आनजादाव अबजेक्टिभ टाइपआव फैनो हागौ एबा बासिनायाव जोंहा फैथावना बेनिखायनो फरायसा बिथांमोनाबो बेखौ नायलां आरो फरायसा बिथांमोना नैबे साइड होनाय दङ बेहाय थांनानै गुबुन आयदाखौबो नायनो हागोन माइ बर' गाइड.in बे मोनसे वेबसाइट बेहाय थांनानै नोंथांमोना क्लास 9 आरो क्लास 10 नि बागै गोबां आयदानि सायावनो बे सावरायनाय दङ बेखौ थांनानै सोलोंनो हागोन दा फैदो जोंना गिबि मावफुंथायाव जोङो स्ट्रेंथ रुजुथायाव थानांगौब्ला सिगाङाव सोलोंनाय बायदि मा मोनथिगौमोन जों मिथिगौमोन दि अनजिमाफ्रा फारियै स्ट्रेंथ रुजुथायाव थानांगौब्ला मा जायो A:B समान समान C:D जानांगोन ओमफ्राय A/B समान समान C/D जानांगोन बेबायदि महराव समान खालामनो हायोब्लानो जोंहा बे अनजिमाफोरा मा जायो स्ट्रेंथ रुजुथायाव दं होननानै बुंनो हायो दा जोङो बेखौबो लालांसै A नम्बराव बेसेबां दङ आयदा A नम्बराव 2,6,6,8 बे कमा होनानै दङ जों बेखौ जरा खालामगोन जरा खालामबा बेहाय जोङो 2 जों 6 जों आरो 6 जों 8 जों जागोन बे होमबा बेयाव जोङो 2:6 खालामगोन 2:6 खालामबा बेखौ दुखाव खोन्दो महराव लिरोब्ला जोङो मा लिरनो हायो 2/6 लिरनो हायो दाना 2/6 एबा 2 आरो 6 नि जोङो ओसिएट लायोब्ला एबा देसासा लायोबा 2 मोनो दाना मोननैखौबो 2 जों दानोब्ला जों बेसेबां मोनगोन 1/3 मोनगोन आरो गुबुन मोनसे जराखौबो लिरबावगोन 6:8 दाना 6:8 खौ दुखाव खोन्दोआव लिरबा जोंना मा जागोन 6/8 जागोन दाना 6/8 खौबो जोङो दुसिन महराव लांनांगौ दुसिन महराव लांनायनि फर्मुलाया बोरै गोजौ आरो गाहाय एबा 6 आरो 8 नि देसासा लाग्रोबा जोंना 2 मोनगोन दाना 2 जों गोजौनिखौबो गाहायनिखौबो दानबा बेसेबां मोनगोन 3/4 दाना बेवहाय नुबाय जोङो therefore 2:6 not equal to 6:8 मोननैनिबो एन्सारा आलादा मोनसेना 1/3 आरो गुबुन मोनसेना 3/4 बेनिखायनो 2:6 आरो 6:8 आ स्ट्रेंथ रुजुथायाव गैया होननानै जों बुंनो हायो बुजिबायना फरायसाफोर दाना B नम्बराव फैदोलाय B नम्बराव जोंना मा दङ 10, 20, 30, 60 बेयावबो जोंहा जरा लानांगौ जरा लाबा नायदो बेयाव 10 जों 20 जों जागोन होमबा 10:20 लिरनो हायो 10:20 खौ जोंहा दुखाव खोन्दोनि महराव लिरबा 10/20 जाबाय दाना 10/20 खौ जोंहा लवेस्ट फर्माव एबा दुसिन महराव दाननानै लांनांगौ माब्रै दानगोन जोंहा 10 आरो 20 नि मा लानांगौमोन देसासा लानांगौमोन देसासाया जागोन 10 दाना 10 जों मोननैखौबो दानबा बेसेबां मोनगोन जोंहा एन्सारा हाफ ओंखारगोन एबा 1/2 ओंखारगोन आरो गुबुन मोनसे जराया मा 30:60 दाना 30:60 खौबो दुखाव खोन्दोनि महराव लिरबा बेसेबां जागोन 30/60 दाना 30 आरो 60 नि ओसिएट लादो ओसिएटआ जोंहा मोनगोन 30 दाना 30 जों मोननैखौबो दानोब्ला बेबो हाफ मोनगोन दाना बेयाव नोजोर खालामदो मोननैनिबो माना हाफ
समान therefore 10:20 equal मा लिरनो हागोन जोंहा equal to 30:60 बा मोननैनिबो माना समान बेनिखायनो 10:20 आरो 30:60 आ सेम गुस्थियाव दं होननानै जोङो बेखौ बुंगोन एबा सेम गुस्थियाव थागोन होननानै बुंगोन दानिया C नाम्बाराव फैदोलाय C नाम्बाराव दङ जोंना P, PQ, P सुकियार Q, Q सुकियार आलाय सेम गुस्थियाव थागोन ना थाया बेखौ चेक खालामनांगौ अब्ला बेयाव जोंहा जरा जरा लिरगोनसै बेयाव जोङो लिरबाय P/PQ दाना बेखौ बोखावखोन्दोनि महराव लिरबाय P/PQ दाना मोननैनि जोंहा मा लानांगौ देसासा लानो हायो देसासाया जोंना मा जागोन P जागोन दाना P जों रानजायो गोजौनि P गाहायनि P मोनसे दानबा बेसेबां थागोन 1/Q थाबाय एन्सारा आरो गुबुन मोनसे जराखौ लिरबाय P सुकियार Q Q सुकियार दाना बेखौबो समान समान बोखावखोन्दोनि महराव लिरदो मा जागोन P सुकियार Q सुकियार समान समान दाना बेनाबो देसासाया Q जायो Q जों दानलायोब्ला जोंहा बेसेबां थागोन गोजौनि Q जों गाहायनि Q मोननैखौ दानबा Q मोनसे थाबाय दाना होमबा समान समान P सुकियार Q आग्लायगोन दाना बेहाय नोजोर खालामबाय जोंहा एन्सारा नै समान नङा एन्सारा समान नङा नालाय बेबो सेम गुस्थियाव गैया जासिगोनलाय दाना बेखौ जों बेबायदि लिरनो हागोन therefore P/PQ not equal to मा P सुकियार Q P सुकियार Q सुकियार समान नङा बेनिखायनो बेबो मा जाबाय बेनिखायनो बेबो सेम गुस्थियाव गैया जाहैसिगोन दाना लास्ट कुइसन मोनसे दंबावो 2 नाम्बारनिया दाना बेखौबो नायलांखाबावनोसै D नम्बर दाना D नम्बराव होदों 6,20, 4,30 दाना बेयाव जों लिरबाय जरा जरा लाग्रोदो बेखौबो फार्स्टआव जोङो 6:20 दाना 6:20 खौबो बोखावखोन्दोनि महराव लिरबाय मा जागोन 6/20 दाना 6 आरो 20 नि देसासा लादो देसासाया मा 2 दाना 2 जों मोननैखौबो दानदो दाननानै दुइसिन महराव लांदो दुइसिन महराव लांबा नुबाय 3/10 मोनबाय मोनाखै होनबा दाननायखौथ' रोंखागोन फरायसाफ्रा 2 जों जोंहा 2 खौ दानबा 3 मोनो 2 जों जोंहा 2 खौ दानबा 10 मोनो बे 3/10 आरो गुबुन मोनसेया मा 4:30 दाना 4:30 खौबो जोंहा जुदि बोखावखोन्दोनि महराव लिरो बोरै जागोन समान समान 4/30 दाना 4 आरो 30 नि जोंहा देसासा लादोंलाय 2 मोनलायबाय दाना 2 जों दानोबा मोनबाय 2/15 अब्ला 2/15 नुबाय जोंहा दाना बेयाव एन्सारा मोननैनाबो समान नङा बेनिखायनो जों मा बुंनो हाबाय बेबो सेम गुस्थियाव गैया होननानै जोंहा मा बुंनो हाबाय दाना बे जोब्बाय दाना बेनियाव जोंहा नेक्स्टआव दङमोन मा लांदां जायगा सुफुं लांदां जायगा सुफुङाव जोंहा मा दङ नायदो बेंखननि दब्लायथि A समान समान पाइ आर स्कुवेर बेंखननि दब्लायथिखौथ' मिन्थिखागौ एरिया A मानि बेनि फर्मुलाया जोंना मा जायोमोन पाइ आर स्कुवेर जायोमोन दाना बेहाय कुइसना सोंदों जितु A आ बाङो अब्ला R आ मा जागोन जुदि A आ बाङोब्ला R आबो मा जागोन R आबो बाङो जागोन एबा R आबो बारायो जागोन बे लांदां जायगायाव होनबा बाङो एबा बारायो जितु R आ खमियो अब्ला A आ मा जागोन जितु R आ खमियो अब्ला A आ थारमाने जुदि सखावा खम जायो अब्ला दब्लायथिया मा जागोन दब्लायथियाबो खमिगोन बा बेहाय लांदां जायगायाव मा जागोन खमिगोन एबा खम जागोन होननानै लिरबानो जाबाय दाना फैदो 3नि 2आव 3आवनो मोननै दंमोन 2 नम्बर दंबावो बेहाय मा सोंदों गंसे गारिनि दावबायनाय सम T आरो जानथाय D सोमोन्दोआ गाहायाव होनाय बायदि गाहायाव संलायाव होनाय बायदि नैबे T माइनि जानथाय T माइनि सम आरो D माइनि जानथाय बेबायदि होदों बेवहाय जोङो मोजाङै खेल खालामना नुगोन टाइमा बेवहाय समा फारियै बांलांबाय थादों नै 1 2 3 4 5 6 बिदि जालांबाय थादों अब्ला बेहाय जों गिबियावनो ओरै खालामनानै लाग्रोनोसै फारि फारि बांलांबाय थादों नालाय नै 1 2 3 4 5 6 से बारायलांबाय थादों 6 नैबे मा जागोन 7 जागोन नैबे मा जागोन 8 जागोन नैबे मा जागोन 9 जागोन आरो जानथायाबो नायदो बारायलांबाय थादों 4 8 12 16 20 4 बारायलांबाय थादों अब्ला बेहाय जों 20 नैबे मा जागोन 24 जागोन बे 24 नैबे बेसेबां जागोन 4 थागोन 28 29 30 31 32 जागोन नैबेहाय 32 जागोन दे दाना बे सोंदों लांदां जायगा सुफुं T आरो D आ माबायदि बांलांदों ओरै थोंजों बांलांबाय थादों होनबा बेहाय जों मा होनो हायो थोंजों बेहाय मा हो थोंजों होदो दाना बेहाय T आ 6 जायोब्ला D आ बेसेबां जुदि T आ 6 जायोब्ला D आ बेसेबां जागोन D आ 24 जागोन बेहाय 24
Dia 28 जायोब्ला T आ बेसेबां? Dia 28 जायोब्ला T आ बेसेबां जागोन? 7 जागोन बे 7. Dia 36 जायोब्ला T आ बेसेबां? Dia 36 जायोब्ला D आ बेसेबां जागोन? 9 जागोन बेहाय 9. 9 जागोन बे 9 होबानो जाबाय. दाना लांदां जायगायाबो जोब्बाय. लांदां जायगाया जोब्बाय. बेनि मावफुंनायखौ बेहाय होनाय दंखायोमा. दाना जोंना 4 नाम्बार मोनसे कुइसन दंबावो. 4 नाम्बार कुइसनाव जुदि नै P proportional to Q होननाय जादों दे. माने P जों Q जों सेम गुस्थायाव दं. P आरो Q जों सेम गुस्थायाव दं माने मा होननाय जादों? P नि मान आरो Q नि मानजों समान होननाय जाखायो बुजिबायना? P आरो Q नि माना समान. आरो P आ बेसेबां होनाय दं नै? P नि माना 6 जायोब्ला Q आ बेसेबां जायो? 30. P नि माना 6 जायोब्ला Q आ 30. दानिया P नि माना 2 जायोब्ला Q आ बेसेबां जागोन एबा Q नि माना बेसेबां जागोन? बे अपसनाव जोंहा बासिनांगौ. अब्ला बेबायदि कुइसना जोंहा माल्टिप्लाइ चइसआव मेट्रिक आनजादाव फैथाव. बेनि थाखायनो बेखौ मोजाङै नोजोर हो. दानिया जों बेखौ बोरै बानायलांगोन? नायलांगोन. जोंहा मा होनाय दङ? मा बेखौ लिरनानै लानोसै. होनाय दङ जोंहा P proportional to Q. थारमाने P जों Q जों सेम गुस्थायाव. अब्ला बे मा होनाय दं? P आ 6 होनाय दं. Q आ 30 होनाय दं. P आ 2 होनाय दं. Q आ गैया. Q खौ दिहुननांगौ. होमबा DRखौ जोंना P आरो Q जों सेम गुस्थाय नालाय जों बे मोननैखौ बेबायदि लिरनो हायो. P जों Q जों मा लिरनो हायो? P is to Q समान समान. आरो नैबे P आरो Q गाहायनिखौबो P is to Q बेबायदि लिरनो हायो. दाना फार्स्टआव जोंना बेसेबां दं? P आव 6 आरो Q आव 30. 6 is to 30 समान समान. आरो नैबे मोनसेनिखौबो जों मा लिरनो हायो? 2 is to Q बेबायदि लिरनो हायो. बुजिबायना? दाना बिदि लिरखांनायनि उनाव बेखौ जोंहा बोखाव खोन्दोआव लिरदो. 6 is to 30 खौ बोखाव खोन्दोआव लिरबा जों मा लिरनो हायो? 6/30 लिरनो हायो. आरो समान समान 2 is to Q खौबो बोखाव खोन्दोआव लिरबा मा लिरनो हायो? 2/Q नैबे सरि नैबे 3 नङा नैबे माबासो 2 सो जागोन. 2 टाइपिं खालामनायाव मिस्टेक जादों. नैबे 2 जागोन. दाना बेहाय जोंहा फैदो क्रस माल्टिप्लिकेसन खालामदो एबा गेटा गेटि एबा दानखौ सानजाब खालामदो. नैबे Q आ 6 जों सानजाबदो. Q जों 6 जों सानजाबा मा जागोन? 6Q. आरो नैबे 30 जों नैबे 2 जों सानजाबा बेसेबां जागोन? 30 जों 2 जों सानजाबा 30 into 2 एबा खेबसेनो जोङो 60 होनो हाखायोमोन. आं होआसै. दाना बेवहाय फैदो Q खौ आं लाखियोब्ला Q खौ दिहुननांगौ नङा होमब्ला? Q खौ लाखिबा अब्ला नैबे 6 आ 30 into 2 खौ डिभाइड खालामहैगोन. डिभाइड खालामनायाव जोंहा नायदो नैबे 6 जों 30 खौ दानदो. 6 सानजाबबा होबानोथ' नैबे 30 खौ दानजाबाय. दाना 5 सानजाबनैल' थाबाय. 5 सानजाबनै समान समान मा जागोन? 10. अब्ला Q नि माना बेसेबां जागोन? 10. अब्ला बेहाय अपसनाव 10 दंना गैया नायदो. अपसनाव 10 दङ. जोंना सरि मा जागोन? 10 नालाय नैबे अपसना जासिगोन. C अपसना जासिगोन 10 आ. बुजिबायना? दाना फैदो जोंहा 4 नाम्बाराबो जोब्बाय. दाना मोनसे दंबावो 5 नाम्बार कुइसन. मोनसेल'सै बे इउनिटआ. दाना गाहायनि संलायनि लांदां जायगानि मान y आ मा जागोन? y आ मा जागोन बेखौ दिहुननांगौ. बेयाव नुबाय x आ 1 2 4 8 बेहाय मा खालामदों? 2 बारायलांबाय थादों. 2 सानजाबलांबाय थादों. सेयाव 2 सानजाबबा 2 2 सानजाबबा 4 4 आव 2 सानजाबबा 8. दाना बेबायदिनो y नाबो मा 2 जों रानलांबाय थानांगौ आरोखि. 32खौ 2 जों रानबा 16 16खौ 2 जों रानबा 8 8खौ 2 जों रानबा मा जागोन? बेहाय 4 जागोन. नैबे 4 होमबा एन्सारा मा जागोन? नैबे 4. अब्ला बेनाबो जोंना मा जाबाय? कमप्लिट जाबाय. 5 नाम्बाराबो जोब्बाय. दाना 5 नाम्बाराव जोब्बाय. फरायसाफ्रा बुजिजोब्बाय जानांगौ. दा नोंथांमोना जुदि बेखौ PDF आव डाउनलड खालामनानै लानो लुबैयोब्ला नोंथांमोना वेबसाइटआव थांनांगोन. वेबसाइटआ जाहैबाय नैबे थांनांगोन नोंथांमोना फरायसा बिथांमोना नैबे mybodguide.in बेयाव थांनांगोन. mybodguide.in बेयाव थांदो. बेयाव बे साइटआव थांनानै नोंस्रा सानखान्थि सेक्सनाव थांनांगोन. क्लास 10 नि सानखान्थि सेक्सनाव थांनानै नोंस्रा रिभिजन लिरनायाव रिभिजन आयदा लिरनायाव सेरदो. रिभिजन आयदा लिरनायाव सेरनानै नोंथांमोना बेनिफ्रायनो लिरथ'नो हागोन एबा बेनिफ्रायनो PDF डाउनलड खालामनानै फरायनो हागोन. बेजों लोगोसे गुबुन गुबुन आयदानिबो बेयाव होनाय जादों. जेरै बर' रावखान्थि,
इंराजि ग्रामार एसेफोर आरो साइन्सनि सलुसनफोर आरो गुबुन गुबुन आयदानिखौबो लासैनो बानायलांगासिनो दं नोंथाङा बेयाव नायनानै मोजाङै सोलोंनो हागोन आरोखि अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो थाथ'बाय नेक्स्टआव आङो लेसन 2खौ लानोसैलाय हा रिभिजननि खोन्दो 2खौ आङो होनाय जागोन दा बेखिनियावनो बे रिभिजन सेंग्रोफ्राय सोंथि आर 1आ बेखिनियावनो जोब्बाय गोजोन्थों